तामुलपुराव बीपीएफ हानजानि खौरांगिरि मेल जथुमा खुंदों। तामुलपुर बियाबखौ बीजेपी हानजानो हगारनो नागिरनायखौ गनायनानै लायाखै। 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबखौ बीजेपी हानजानो हगारनानै होनो नागिरनायखौ गनायनानै लायाखै गयबारि ब्लक कमिटि बीपीएफ हानजाया। नंगौ, तामुलपुर बीपीएफ हानजानि खौरांगिरि मेल जथुमानि गेजेरजों तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय गोदानै दाफुंजानाय 43 नं तामुलपुर आरो 44 नं गरेसर विधानसभा बियाबखौ बीजेपी हानजानो हगारनानै होनो नागिरनायखौ गनायनानै लायाखै गयबारि ब्लक कमिटि बीपीएफ हानजाया। दिनै मोनसे खौरांगिरि मेल जथुमा खुंनायनि गेजेरजों गयबारि ब्लक कमिटि बीपीएफनि आफादगिरि जगेन बसुमतारिया खुद्रि सानायखौ दिन्थियो। बिथां जगेन बसुमतारिया बुंथियो दि तामुलपुर जिल्लायाव बीपीएफ हानजानि थासारिया जोबोद गोख्रों। बीपीएफ हानजानो बिजाथि होयोब्ला गोरलैनो देरहालांनो हागोन आरो रायजो राजाफोरा बीपीएफ हानजानिसो बिजाथि लुबैदों होननानै बुंथियो जगेन बसुमतारिया। बिनि अनगायैबो गयबारि ब्लक कमिटि बीपीएफनि आफादगिरि जगेन बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुयै खोनासंना लादो। जोंनि दिनै प्रेस मिट खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जों बेवहाय मोनबाय थादों बेवहाय तामुलपुर जिल्लायाव मोननै समस्ति दं। बे समस्तिनि बिथोराव मोनसेया एसटी समस्ति आरो मोनसेया अपेन समस्ति। बे मोननैयावबो बीजेपी खौ केन्डिडेट होगोन होननाय जों खोनाबाय थादों। किन्तु जों मिथिगौ बेवहाय खुनु जोंनि बीपीएफ दोलोनिफ्राय एनडीए जों जेबो सावरायनाय जायाखै। बिनिखायनो जों सानदों बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव जेबो केन्डिडेटनि जेबो थिरांथा लानाय जायाखै। आरो लादोंब्ला जों हाग्रामा महिलारि सारखौ बेखौनो बुंनो नागिरदों बा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों बेखौनो बुंनो नागिरदों आरो भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथांखौबो जों बुंनो नागिरदों जाहाथे बे एसटी समस्तिखौ बिथांमोनहा एनडीए जों सामिल खालामनानै बीजेपी राजनैतिक दोलोनो दा हगारना होथों। बेखौ जों बिथांमोनखौ खावलायनो थाखाय दिनै बेवहाय प्रेस मिटखौ लिंनाय जादों। जोङो खौरां बिजोङाव नुनो मोनदों दि तामुलपुर गरेसर बिजनी बा भेरगाव बे मोनब्रै बियाबखौ बीजेपीनो अलरेडि नागारनानै होबाय होननानै गिबि मन्थ्रिया मोनसे फोसावनायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथांमोना माबायदि बुंनो सानो? बेखौथ' जों खोनानाय बाथ्रासो बा निउसाव जों बिदि नुबाय थादों। हयथ' सोरबा बे बीजेपी दोलोनिफ्रायनो खायसे लिडारफ्रा गावसोरबो बेयाव इन्टारेस्ट लानो लुगैनाय लिडारफ्रा हयथ' बे खोथाखौ बुंदोंबो जानो हागौ। किन्तु जों मिथिनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो दासिमबो जेबो निर्देश हराखै उमुक मोनसे बे समस्तिखौ जों बीजेपीनो हगारना होबाय होननाय बेखौ जों खुनुदिन दासिमबो मोननाय जायाखै। ओंखायनो आरो जों बेखौनो बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि सारखौ, जिहेथु बिथाङा गावनो बिटिसिखौ संग्रामनि गेजेरजों जों मोनबोनाय मोनसे काउन्सिल आरो बे काउन्सिलाव जोंहा 6टा एसटी समस्ति दङ। बे एसटी समस्तिखौ जेन बीजेपीजों जि कमप्रमाइज खालामालासिनो बे एसटी समस्तिखौ बिथाङा गावनि आन्दाराव लाखि बेखौनो जोङो बिथांखौ खावलायनो नागिरदों। आरो जोंनि बे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बेखौबो जों बुंनो नागिरदों एसटी समस्तियाव बिथांमोना नेशनेल पार्टी बीजेपी दोलोआ बेयाव इन्टारेस्ट लायैया मोजां। जों बुङाखै जे बिथांमोनखौ हुमखि होननानै बुंदों। जोंखौ जोंनि एसटी समस्तिनि खाथिराव जिहेतु 6 सिडिउल एरिया, बे 6 सिडिउल एरियायाव जाहाथे बिथांमोनहा एसटी समस्तिखौ दा इन्टारेस्ट लाथों बेखौ जों खावलायनो नागिरदों। आरो जुदि बीजेपीनो हगारना होयोब्ला नोंथांमोना बेवहाय बीपीएफ पार्टी हिसाबै माबायदि खामानि मावगोन? हयथ' बीपीएफ पार्टी हिसाबैथ' जोङो मावनांगोन, एनडीए जों जिहेतु जों थागोन मावनांगोन। जों बेबायदिनो बिथांमोनखौ सहाय खालामनानै बिथांमोनखौ होयोब्लाबो जों बिथांमोनखौ सहाय खालामनानैनो मावनांगोन। किन्तु खोथाया नैबेसो, नैबे 43 जिथु एलएसी समस्ति बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया रायजो जानाय माखासे भटारफोर दङ। जेरैहाय जों माइनरिटी भटनि खोथाखौनो बुंगोन, बीजेपीनोथ' खुनु माइनरिटी मुसलमान भटआ बिथांमोननो होनाय नङा। बा किसुमान ख्रिस्टान कमिउनिटिनि मानसिफोर दङ, आदिबासियानो हक बर' मानसियानो हक बा आदार कमिउनिटिनि मानसियानो हक, बिथांमोनहाबो बेयाव होनाय नङा। खारन माइनरिटी भटारा दिनैहाय 30,000नि एसे बारा बेवहाय दंखायो। बे भटआ जुदि बीजेपीआव गोलैयाबा हयथ' जोंनि एनडीएनिफ्राय जिथु जोंना बिटिसिआव 15टा समस्ति दङ, बे 15टा समस्तिनिफ्राय हयथ' जोङो मोनसे खोमानानै लानो गोनांबो जानो हागौ। हयथ' बेवहाय अब्लाना जोंहा बेयाव आसामाव सरकार दानायाव जोङो हयथ' जों खम मोनहैनो गोनां जानो हागौ। आरो ओंखायनो जों बेखौनो बुंबाय थादों, उपाय गैया। जोंथ' जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सारा जुदि जोंखौ बीजेपीनो भट होदो होनना बुंबा जों वार्कारफ्रा बिथांजों नांनानै होनो हागौ। किन्तु माखासे भटारफोरखौ जोङो
दाइभार्ट खालामनानै लाबोनाया जोंनि थाखाय बिराद खस्थ' जागोन आरो। BPF पार्टीनिफ्राय बेफोरबायदि टिकेटनि माखासे दाबिदार ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों जेरैबायदि इमानुएल मोसाहारि बा राजेन बर' बिदिनो गोबां माखासे बिजाथिफ्रा टिकेट मोननो लुबैदोंमोन BPF हान्जानिफ्राय बे बेलायाव नोंथांमोना जुदि BPF हान्जानिफ्राय टिकेट मोनोब्ला देरहागोन होननानै नोंथांमोना सानदोंमोन ना? जोंथ' 100आव 100% जोङो बिनिफ्राय देरहाहोनो हागोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं। खारन जोङो नैबे 5 बोसोरनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF पार्टीनिफ्रायनो दिनैहाय सरकारा सोलिगासिनो दङ। रायजो राजाफ्रा गभर्नमेन्टआ जायजों दं बेजोंनो थायो। जारे रजा जुनि रजा तारे प्रजा। गतिके जों जिहेतु गभर्नमेन्टआव थाखानाय हिसाबै जोंजों जथेस्थ' माखासे मोननाय मोनैखौ लानानै जिहेतु गभर्नमेन्ट मोनसे सोलिनानै दंखायो बेवहाय। गतिके गासिबो भटारफ्रा जोंनोनो होगोन आरो जोंनो जुदि जायनोखि टिकेट होआ मानो बेयो जुदि गेलेयोब्ला बेवहाय जों 100% जोङो देरहानो हानायनि पसिबिलिटिया जा दंखायो, जा बेखौ बिसास दंथारो।